रानी नों सालाखौ खानायनि दुखुआव नों दिनै गिस्लोंदों नों गिस्लोंना थैदों मा जादों नों थैबाय साबद्रायबाय आं गदायलायना लाफैदों Nang thua đi đó, nang thua. नों साला मुवाखौ खानायनि दुखुआव नों दिनै गिस्लोंना थैबाय बे गासिबो गोरोन्थिया धमकिगुलाजों नों हाजारखि सानामानो रानिया गिस्लोंना थैदों होननानै रानि गदायलायदो नों जेब्लायबो मोननाय नङा नों जेब्लायबो मोननाय नों गावनि फिसाखौ खानांदों गावनि फिसानि दुखुआवनो दिनै समाव गिस्लोंना थैदों धमकिगुलाजों नों बे गोरोन्थि मावनायनि थाखाय जेनेबा नों साजा दं आसाम महाराजा बेबादि फिसाजोआ फिसाइ फाग्लि जाना खारबाय बेखौ आं फिसा नागिरनो थांबावगोन जाखो मा नागिरनो थांबावगोन बेबादि फिसाइ फाग्लि खारनायखौ मानो दंखादोंमोन बे मावजि जाखोना गेवनाय जाखो बेखौ नागिरनो थांबा मोनगोन नामा बियो बे आइजो सना आंखौ बुंलांदों खोनासंलांबा मनज कुमारखौ लोगो मोनागौमानि आं फैफिना होनना खानायखा बेखौ गिलोगो मोनो मानगाय बिसुथि राजाया आं फिसा सनाखौ मोनागौमानि फैयानो रानि बिमाया दा खालनिफ्राय सिखाराखै ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै दुगैयाखै बिबा मा जानांगौ हयथ' खिजानाय न'आव फिसाजो गैयिनि थाखाय सियायबाय खोमा दा रानि बिमा मालाय बोरै हाबैलायखो मालाय रानि बिमाया सना खावनो हाबदों होनना बुङोबा गैया रावबो गैया जोंनिया आथिखाल मा जाखोथाय बियो नायदो बेबादि फिसाजो सासे खांनानै इसिबां दुखुआ दावराव जाखो आं नांसिनालै बुरि बाबा हिनजावबो गैया जाहामेलाबो गैया आसाम महाराजा बेबादि फिसाजोखौ मोननानै न'आव फैबानो जाबाय रानि मा जादों अनजि खिन्थानांगौ
도와달라는 말씀으로 아니 그가
बाबू बनाते आदि साथुला सिंह खाने में हो तुम्हारे नॉर्मल फैमिली को बोलते ओके तो खड़ा आदि खोलो सारा जीने जीने काटे ना आंटी ऐसे ना हम साथुला कुना के कभी तक ना तो खाटा पे कुना ही बार रानी है खावा ओके ओके कोई सुन जाते Oh, you touch on I touch on the meaning of fire and put out your best. Wait, wait, I touch on it. Wait, I touch on it. You need to fire and put out your best. Wait, I touch. How much you? लोगो फैसा जाखाय थायोबा साराय 10 थाल जादों साराय 10 थाल साराय दसथा ओमफ्राय हाबसिन लाथ'वा बारथाबासो होगा साराय 10थाल जादोंबालाय ने ओमफ्राय 12थायाव फैसासो होगोन फैसाना फैसा खनसेनो फोजोबगोन खनसेनो बावला जोबनोसै बावला खनसेनो फोजोबगोन इखौ दे हाबसिन होदोब्रा एसे होथ'ला होआ ओमफ्राय खयथासिमाव फोजोबगोन 12थायावनो जोबहैगोन 12थायाव